आं नोंनि एक्ट्रेसा नै माबा बायगासिनो दं सना खेरा नै बेफोरावथ' नै बिमोन जोंना गोदान भिडिअ फिन बरायफिननाय थाबाय गासैखौबो दिनै जों माने जानाय नुदों आरोना बैसागुनि जोंनि इयाव माने बिराद फुजा जायो मोननै मोनथाम जायगायाव ओमफ्राय जों मोननै जायगायाव थांगोन आरो फार्स्टआवनो जों फैग्रोदों भाइबुनि पाहार बुङो लखिपुर खाथि जायो लखिपुर मेन टाउन खाथि जायो ओमफ्राय जों सानैजों फैदों दिनैबो दिनै जों मोननै भिडिअ जासिगोन आरोना बैसागुनि लोगोफोरजों भाइबुनि पाहाराव सफैबाय दा गाखोहैनोसै आरोना गोजौआव ना मा होनो भाइ गाखोनोसै सल' बिदिब्ला ना मा नै लोगोफोर दा जों थाबायलांगासिनो दं माने मानसिफ्रा खालि आरोना मानसि गैथ'वा दायो लोगोफोर भाइबुनि मेला निश्चय नुबाय नोंथांमोना कमेन्ट खालामदों मादै नांदों आरो लोगोसे हाजोखौ मावदों नांदों हाजो बारा गोजौ नङा जानो हागौ बिराद माने दिनै जि माने समायना मिथिंगाजों बुंफबनाय बिफां लाइफां जि माने मोजां आरोना बिराद नायनानै बिराद मोजां नांदों मानसि खमब्लाबो बिराद गोसोआव मोजां मोनदों आरोना खिन्थु मोनाहालागै माने मानसि जाहैनो हागौ आरोना बिदिब्ला जों ओंखारलांसै दा जों खुलुमखांबाय भाइबुनि जे मेला जोंखौ खुलुमखांबाय आरो दा लासैनो ओंखारलांसै आरो ओमफ्राय बिनि उनाव जोङो सैबारियाव थांगोन आरो जों दायो बेरायनोसै एसे बेलायाव माथो मानसिया खम मानसि मोनदों देग्लाय बोसोराव माथो सबावबो मानसि खमखौनो नुयो बांसिनानो भाइबुनि पाहाराव थांबाय भाइबुनि पाहारावथ' गैखायानोखा गोनांफोरा ओमफ्राय आरो नै दा माने फैगोन नुदों लामायाव दा सिगां थांब्लासो मिथिसिगोन आरोना फुजा बुङो बेखौ सैबारि मेला सरक मेला अ सैबारि सरक मेला खयदिन जाखो बेयाव खयदिन जायो सानथाम दिनै लास्टआव फैबाय जोङो ना 1 तारिख 2 तारिख 3 तारिख दिनै खय तारिख 3 तारिख सानथाम जायो होनब्ला सिख्लाफोराबो माबा बायफैदों मा लाखो मादै बेग लादों आरो बिलाय मा लाखो एक्ट्रेसा माने जानाय लाजि सनाय नालाय आं नोंनि एक्ट्रेसा नै माबा बायगासिनो दं सना खेरा नै सना खेरा बायगासिनो दं ओमफ्राय एक्टराथ' नै बिमोन जोंना औ एक्ट्रेसाया गय खावनोसो नै एक्ट्रेसनाय आरोना इयो दे होनबा ना
मानोबा मानसिखौनो खालि बायदिसो मोनदों आं दिनै लास्टनि थाखाय मानसि बारा जागोनसो नंदोंमोन बारा जानो खमसिनसो माने मियासो बारा जादोंमोनलाय होननो खोनादों दा दिनै बिराद मानसि खम जाहैदों आरोना दा नुवाखै बेफोरो बिराद बजाय जाजोबो आरो दा सिगांनि दिनाव ব্লগ বনাই আছো অলপ অলপ দাদাই মানে তামাম ফাটাফাটি কৰি দাড়ি ৰাখিছে আৰু ফাটাফাটি ভিডিঅ' বনাই দেই আপোনালোকে যাই থাকক ছয়বাৰী মেলা নাই এটা ছয়বাৰী মেলা আৰু তুমি লোকেল একদম লোকেল মানুহ লোকেল ভিডিঅ' দেখি থাকক मोना एसे मानसि जाहांबाय बेयाथ' गैयानो सिगाङाव मानसि बिराद खम दिनै माने मियाफोरबो बारा जादोंमोन नामा दिनैथ' बिराद खम माने सिगां बोसोरफोराव माने एरायख'नो हायामोन बे लामाखौ दा नै एसे खमानो बिराद खम मोनदों आरो मोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामदों दिनै भिडिअखौ माबायनांखो भाइग'नि पाहारखौ माबायदों भाइग'नि पाहारावथ' बिराद माने मोजां प्लेसा बिराद नायनानै मोजां मोनखायो दा नोंथांमोनाबो निस्सय फैनाय बोसोराव फैगोन होननानै आसा थाबाय आङो जायगा मोजां बिरादनो बिनिफ्राय डाइरेक्ट आङो सैबारावबो जि माने गेदारिं जानांगौ गानि बादै मानसि नुवाखैसो देग्लाय बिराद खम जाहैदों मानि थाखाय बुंनो हाया आरो ना मियाफोर जादोंमोन नामा बुंनो हाया दोनथ' लास्ट बिराद खम बाराय मोनदों आरो ना अब्लाबो नोंसोरो निस्सय माने कमेन्ट खालामगोन होननानै आसा थाबाय मा साइडआव जायो मा साइडआव जाया आं कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरब्ला आङो रिप्लाय हरदोंमोन आरो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलाव साबसक्राइब खालामना लादों आं गोदान भिडिअ नागिरबा डाइरेक्ट नटिफिकेसन थांनाय बादे नङानो लोगोफोर बिदिब्लाथ' मा होनबावनो थांनाय जासिगोन आरो भिडिअखौबो जोबहोनाय जासिगोन दिनैनि भिडिअ होनब्ला एसेनोसै लोगोफोर बाय लोगोफोर बाय